हेलो लोगोफोर, गोजोन फुंबिलि नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायनाय थाबाय। दिनै आङो मा संगोन नोंथांमोननो देखायलांनो सानदों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। दिनै जोंहा जेबो गैया, बेदर गैया, ना बाथोनल' दङ। दा संबाय थानोसै। थारुनजों आलु सयाबिन संबाय आङो दा। गोदौबाय जोंना, मोले मोले नुजोब्बाय माथो। बेखौ सागं साना होनोसै। नै सागं सानानै जि मोजां नुबाय ओंख्रिखौ। थारुनजों आलु सयाबिन। बानलु होनोसै एसे। मस्ला एसे होनोसै। ओमफ्राय जिरा मस्ला एसे होनोसै। ओंख्रिया दसे खोबहाबना दोनबानो मोनबाय आरो। जोंना दा मोनबाय ओंख्रिया। संख्रि एसे होनोसै र'। संख्रि होनो बावदों। जाबाय। नोरसिं बिलाइ एसे होनोसै, बा मोदोमसिनगोन आरो थारुनाव। मोनबाय जोंना ओंख्रिया दा। खांनोसै, मोनबाय। नै गोथाव जाबाय। आलु बाथोन खालामनो आलु रुबाय, रुनानै सेफ्लेनोसै, आलु बाथोन खालामनोसै। बे मुदुमफुल रुदों मुदुमफुल, संख्रि होबाय। बिदिनो जागोन बेखौ, बिदिनो गोथाव बियो। नै जोंहा दहाय आलु रुना लानाय, ओमफ्राय नोरसिं बिलाइ, ओमफ्राय बानलु, संख्रि, सामब्राम गुफुर, पियास, थाव लाबाय। बेखौ दा सेफ्लेनो आरोना। सेफ्लेनायखौ देखायलायला। आलु बाथोन। जोंना नै आलु बाथोना रेडि जाबाय जोंना। गोथाव। नै मुदुमफुल रुनायाबो मोनबाय। मोनबाय। नै लोगोफोर, आंना दा रेडि जाजोब्बाय गासिबो। नै बेयो बावा माइरं, बावा ओंखाम, ओमफ्राय नैयो दहाय थास'जों आलु, ओमफ्राय सयाबिन ओंख्रिया नैयो, ओमफ्राय नै मुदुमफुल रुनाय, ओमफ्राय आलु बाथोन, पियास मोनसे, ओमफ्राय ना बाथोन। दिनैना आंना बेनो आरो।
दिनैनि खाजाया नामा